जिउनि हान्थिनायाव मोजां लामाबो थाबायनो मोनो। मोजां लामाजों थाबायनायजों लोगोसे गाज्रि लामाबो थाबायनो मोनो। बेफोरनो जोंनि जिउआव मोनसे मोनसे फरिखा बायदि। नाथाय दुखु दं होननानै दुखुखौल' फकास खालामबाय थाब्ला जानाय नङा। जिउआव लामा गाज्रिबो थाबायनो मोनखायो। नोंखौ नासयग्रा, बखिग्रा आरो तुफान, बारहुंखा, सारन्थाइ, अखा नोंनि जिउआव फैगोनखि फैखायो आरो लोगो मोनखायो। नाथाय जोङो दुखु दाहानि टेनसननि गेजेरजोंब्लाबो, लामा गाज्रिब्लाबो जिउनि हान्थिनायखौ माब्लाबाबो नागारनो नाङा। धैर्य थानांगोन, गोसोखौ हमथानांगोन, जेब्लायबो गावखौ मोजां लामाजों दैदेनलांनो नाजानांगोन। नङाब्ला जिउआ गोबां खैफोदाव गोग्लैनो हागौ।